मोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय नै दिनै जोंहा माने आनैमोन फैहांदों आरो ना ओजोंहाय जोंहानि न'निफ्राय फैबाय दं आरो बिसोरो मोनफैसिगोन आरो ओमफ्राय दासो भिडिअखौ स्टार्ट खालामबाय आरो आङो ओमफ्राय बियो मा ओंख्रि लाबोदोंथाय ओंखाम संनाथ' दोननांगोन नालाय मा ओंख्रि लाबोदों नोङो बेखौनो संनांसिगोन नायनि र' मा लाबोदों अ बेदर नै दाउ बेदर ब्रकलि आरो मटर लाबोदों आरो माने आङो थाइगिरजों मा होनो दालि संखांना दोनखाबाय आरो इनो दालिजों थाइगिरा ओमफ्रायो आलु गोरलैबो हाना दोनखाबाय आं आलु फिसा फिसाखौ नै गोरलैथ' नङा आलु फिसा फिसाखौ ओमफ्राय बेखौ ब्रकलि एसे होनानै एवनोसै बिदिब्ला संग्रोना लानोसै दा लोगो मोनबाय दं फाइनालि मोनजोब्बाय आरो पुरा गोलोमजोब्बाय मानसिया नायजागाला खोन्थानि र' नै दाउ बेदरजों आलु आरो मोनबाय खांनोसै आरो ओमफ्राय नै बेयावहाय आलु फिसाजों ब्रकलि नै ओरैजाय दालिजों थाइगिर ओमफ्राय नै बेयो बानलु गोरान बाथोन आरो पुरा गासिबो रेडि फैनाय लोगो लोगो मोनजासिगोन आरो आलासिफ्रा सफैबाय खोमा ओइनै सफैबाय आलासिफ्रा नायनि र' नै जोंना आलासिफ्रा सफैबाय पपि हाय पपि ओइ नाय ओरै गोजौआवसो आङो गोजौआव नायखो ओरै फैदो इखि फैदो थांनि र' गाहायाव ओइ गारिया नुवाखै फैद' खुनाङा गानबो ओइ गोजौआव खुगोन मानो मा आन्दायनायलै इसोरो आन्दायना सफैबायना आन्दायना थादो नै इसोरो आन्दायनानै बोरो माखासेया ए फैदो आयौ फैदो बामनि आयौ मोनजोब्बाय सना सफैबाय नै लामा आन्दायनाया नुदों नायलाय जि नायखायो आंखौ सिनायाखै जे नायसोदों आंखौ सिनायाखै हो सिनायाखै माइना नै एम्फौ लाबोदोंमोन गेब्लेजोब्बाय बेसेरा ए मा बुस्थु लाबोना होदों आंनो नायनि र' आङो इसोरो बबेबोना आंनो न'निफ्राय मा लाबोदों नायनि आङो आयौ दे ओइ जि बुरजा लाबोदोंलै माथो इयाव फान्थाव पुदिना बेलाय मा इयो पातगाजासो थास' बिथुरिबो लाबोदों नै बा न'नि गोजा लाव थाइनो इयो माइरं नै इयो माबा मा होनो मुदुफुल ए नै अमा गोरान इयो अमा बेदर गोरान इयो आलुआ आनैया हरदो नै इयो दुन्दिया नै बैलाय इयो पाकुम नै इयो पाकुम ibu noni ibu bilahi nih ibu bilahi ya pakum mewai gokhoi थाइबें ना गोरान wah बिराद बुस्थु लाबोना होदों माथोलाय पपि जाबाबो जाख'नो हाला बिराद बुस्थु जाबाबो जाख'नो हाला माने सप्तासे जानो हाखासिगोन आरोना बरियानो ओइ मा नै पपि आंनो मा बुस्थु लाबोना होदों आंगुर लाबोना होदों आंगुर गोसोम मा होनोमोनलाय बेखौ बे आंगुर माबाखौ गंगार थाइसु ना मा होनो नै बेयो नै
पपिया आंनो न'निफ्राय लाबोना होदों जाना नायनि नै जाना नायनोसै गोथावथ' जाहो नोंबो जा सानैबो जा गोथाव ना बेखायनो जाया गोथाव नै मा लाबोना होदों आंनो पपिया जोंहा ओंखाम जाबाय हायाव जिरायनानै आलासिफोरानो खिथादो आंनि संनायखौ एफा गोजानाव आलासि जानो फैनाय दे जोंहा जाखां लोंखां रेस्ट खालाम दा माने एसे बेरायनो थांनो नागिरदों आरो ना नै पुरा रेडि जाजोब्बाय जोङो गासिबो नै जों दा थांनोसै हाय नै सासेया जुथा गानबाय दं नै जायाखैनो माखासेया गाहायाव सौहैबाय नै फैद' गाहैगोन हिल गानलायदों मालाय पपिया जोंना हिल चलो चलो रेडि ना बयबो रेडि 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 जा थांनो थाखाय पापादिया रेडि गाखोजोब्बाय नै जोङो गारियाव बयबो जों दा शिबदलाव थांगोन आरो शिबदलाव दा जों थांबाय दं ना नंगौना नङा सौफैबाय जों दा ओंखारनोसै आरो देखेवदो लासै गारिखौ नाय सबबो जों ओंखारजोब्बाय बेयाव दा जों थांसै आरो नै जों शिबदलाव हाबफैबाय आरो ना मेथाइबो दं गैया मायाव मेथाइल' गैया ना इयाव जों हाबनानै बेरायबाय दं आरो ना इयाव बिबार बारि बारि नै मानसिफोरा बिबारानो माबा लांजोब्बाय नै साथा बायदिनो जोंना साथायाव था पपिया नै साथा बायदि मोनदों नै इखौ बिबारखौ फैद' जोंना सानथ्रिफ्रा ओंखारबोख'नो हायाखै नै आइसक्रिम जायोनो फैद' पपि फै पपि आइसक्रिम जायोनो बे आइसक्रिम जानो हाबबाय आरो ना इयाव बेखौ खुरैनिखौ जागोन ना नैदिखौ जागोन नो बिदिखौ रिया मोनबाय टेस्ट खालामलाय बोरै गोथाव जायामै ना पपि दे जादो ayo Gustar नै बे फख्रियाव जों ना नायनो फैदोंमोन आरो ना नाखौनो नुवासै गुबुंले जाजोब्बाय दैया फख्रियाव ना नायना फैखांनानै नै बिसालाव फैलायबाय आरो ना जोङो दा आंहासो बेलथायानो आयु मा लागोन नोङो पपि फुथुलाय गमैसो थांलाय खिजाव फुथुलाय थांलाय नै बिसालाव हाबनानै दासो ओंखारबाय ओमफ्राय जि गरम खाबाय ओरैबायदि गरम माने सिङाव ना पपि जि गरम खानाय दासो ओंखारनानै सान्ति दा डाइरेक्ट न'आव थांनानै लोगो मोनहैबाय दं नोंथांमोनखौ पपि नोंथ' फुथुला गोदानखौ माबायदि मोनदों नोङो मोजां मोनदों देखायाखौ मोजांनो फुथुलाखौ
Hei, जोंना सासेया थोरसि सुगासिनो पपि मावजि आयु ओइ ओइ आइसक्रिमा र' दासो गोरा जादों नों हमलाय आरो आइसक्रिम जानोसै निलाय दहाय पपि जानाया हेलो गाइस दिनै आं दिनै आइसक्रिम जानो नागिरदोंमोन आं दा जानोसै आरो आं गोसोनि मोजां जागासिनो दं दै गाहायावनो जानोसै दैयावनो जानोसै नै lihat dah bisa mana tasty đang जागासिनो dong ada goथावथार ayo bikin apa ini दालाय सोरनि सायाव उन्दुदों नोङो हो नै yes नै सोर इयो बेखौ नायबावा तुमि नै न आगैया नोंना गावनो आगै ना सोरथो उन्दुदों आयंजों नै मालाय आइसक्रिम जागासिनो गासिबो गैया नोंहा गैया